खन्थाइनि मुं समजों लोगोसे दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। समजों लोगोसे जों सुबुंफोरा खारफानो हाया, बेखायनो जों सम थानायावनो खारफानांगौ। नङाब्ला समा ओरैनो थांगोन, गासिबो खामानियानो जानाय नङा। समजों लोगोसे खारफानो सोलोंनांगौ। नङाब्ला गाव गावनिनो खहा। सम थानायावनो मावफुंनांगौ जा मावनांगौ दं, गासिबो मावजोबनांगौ। जेब्ला समा बारग'नानै थाङो अब्ला पस्तायनानै लाब गैला। बेखायनो सम थानायाव जों मावनानै लाखानांगौ। समजों लोगोसे जों जेब्लायबो समजों खारफानांगौ। नङाब्ला जोंहानो खहा जागोन, गोबां खस्थ' खालामनांगोन। जों जेब्लायबो बानाय मेंनाय गासिबो जों सैज' खालामनांगौ, अब्लासो समजों खारफानो हागोन। नङाब्ला जों जेबो जानाय नङा। गासिबो खामानियानो जाफुंनाय नङा, बेखायनो जेखि मावा गोसो होथाबनानै मावनांगौ। अब्लानो गाव गावनिनो मोजां जालांगोन। समजों खारफानो जेब्लायबो मोजां, बेबायदिनो जों समजों खारफानांगौ। होनबानो खामानिफोरा मा जायाखै मा जायै दं, गासिबो जाफुंजोबगोन। गोबां मानसियानो समजों खारफानो सोलोङा, बेयावनो जों समजों खारफानो हाया। समजों खारफानो थाखाय जों गोसोखौ लोरबां खालामा जासे जों गोसोखौ गोरा खालामनानै लानांगोन, अब्लानो समजों खारफानो हागोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।